Hi guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel गासिबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ होननानै गासैनिसिमबो हैप्पी बैसागु हेल' नोंथांमोना नायनो हागोन दिनैहाय जोङो गामियाव फार्स्ट डे बैसागु मोसानाय दङ आरोना न'खर न'खर दिनै मोसागोन ओमफ्राय जों दिनै बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोङो गानजोबखाबाय ड्रेसफोरा फुरा गानजोबखाबाय आरोना ओमफ्राय सासे लोगो दङ आरोना ओमफ्राय नै फुरा इन्ट्रेस्ट जागोन आरोना दिनै भिडिअ'आ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनाय जाबाय दिनैहाय दामाम इन्ट्रेस्ट जागोन आरोना सान्दुंआबो ओरैबायदि गरम दिनैहाय ओमफ्राय मोसानो हागोन हाया नायनोसै ओमफ्राय आंनि बिथिं गाराङाबो गाराङा फुरा थरायजोबना दं आरोना दाखालि बैसागुआव कलेजाव प्रि बैसागु दंमोन नालाय बेनि थाखायनो फुरा दावराव खालामनानै लामा दावराव खालामदों आरो बिथिं दै गुसु लोंना होदों सान्दुं गोसायाव बेफोर फुरा माथो थरायजोबना दं आरोना दामाम बोरैबा मोनगासिनो दै आं फुंनिफ्राय सिखारग्रा टेब्लेट गरसे जानांदों आरोना मुलि जानांदों मोनसे बिनि उनावसो आं सिखारबोदों सिखारनानै दुगैनानै डाइरेक्ट बिसोरनाव लोगो लाना फैदों आरोना बिसोरनाव फैदों हाय खालामनायसै बिसोरनाव फैदों आरोना ओमफ्राय आं माबाखौ ब्लगखौ न'निफ्राय लाबोनाय जायासै आं बिसोरनावसो लाबाय आरोना डाइरेक्ट बेखौ नायनो हागोन नोंथांमोना जोंनि भिडिअफोर नायलांबाय थादो लोगोफोरजों दायो थांनो ओंखारबाय ओमफ्राय ड्रेस गानबाय आंबो ड्रेस गानबाय गानजोब्बाय जों ड्रेस ओमफ्राय जों दायो थांनो हानोसै दायो जों थांबाय थानोसै आरोना बिराद सान्दुं गोसा आयौ मा जागासिनो गरमबो गरम सान्दुंबो गोसा बेसेबांसो मोसानो हायो दिनै नायनोसै ओरैनो गामियावलाय मोसानायाव साननै सानथाम लाखायो आरोना गामियाव मोसानायानो गामियाव गासै 100 घरसो दं आरोना 100ता न' दङ आरोना गामियाव ओमफ्राय नायनोसै र' दिनै बेसेसो थांदों आंनि बायदिबा बेसे दिनै थांगोन दा आं 20 घरासो थांगोन आं गाबोन दिनै थांगोन आरोना 20 घरासो ओमफ्राय गाबोन 20 घर थांगोन ओमफ्राय नेक्स्टआव माबा थांनो हागौ 20 घर 30 घर बिदि थांगोन आरोना नेक्स्टआव ओरैनो सानथामाव जोबो मोसानाया ओमफ्राय देग्लाय साननैयाव फोजोबनो नागिरदों आरोना ओमफ्राय मा जायो नायनोसै सानसे साननैयाव फोजोबनो हायो ना हाया सानसे साननैयावथ' फोजोबनो हाखाया साननै सानथाम लाखायो मोसानायानो ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आरोना सान्दुंआ बिराद गोसा ओइ मा खालामदों जोलैहाय बिदिया मा खालामबाय थादों गान रोजाबग्रा गैयालै आंसो रोजाबगोन थांबाय थानोसै आरोना जायगाफ्रा मोजां दोनै जायगाफ्रा ओइ माबायदि नांदों बैसागुआव गामियाव इन्ट्रेस्ट नांना गोमो गोथां नै गासिबो दख'ना गानजोबदों गामसा गोमो गोथां नै गामसा गोथां आरनाइ गस्ला आरनाइ फालि वाह गामसाखौ आरनाइ गामसाखौ गाननांगौमोन इन्ट्रेस्ट नांसिगौमोन ओरै सिख्लाफोर दङ नै सिख्लाफोरा गोमो गोथां दख'ना गानसिदों नै सिख्लाफोरा दायो मोसानायखौ ससे देखायनोसै बिराद फेबाय मानसिया बेयाव दा मोसासिगोन आरो बिसोराव दायो मोसासिगोन ओमफ्राय थांगासिनो जों इलाय बिथांमोना मोसाग्राफोरा हाय खालामना मेंबाय मोसा आंनाथ' गारामाया सेस जाखाबाय गावजोबखाबाय हारला खालामनानै दाखालि कलेजाव माबादोंमोन रेलि दंमोनना बेयाव हारला खालामनानै फुरा गारामायानो गावजोबना दोङो फरायजोबना दोङो माबायदि जागोनथाय हारला मोसानो हागोन हायाथाय नायनोसै र' ओमफ्राय दा बिसोराव हाबबाय आरोना मोसानायखौ ससे देखायनोसै नायलांनो हागोन नोंथांमोना फुरा दिनै बेसेबांहालागै मोसागोनलै बुंलांनो हाया बेसेबांहालागै मोसागोन दिनै बिसोरनाव मोसानोसै ओमफ्राय जों दायो बेयाव मोसानोसै ओरै मोसाग्रा हान्जाफोरा मोनफैबाय मोसासिगोन दसे थानानै लैहोर फोरलायबाय
दाबो मोसाया माथो गोबाव जाबाय सान्दुंआ पुरा गरम मोनजोबदों सान्दुं थिं थिं दायो मोसानायखौ देखायनोसै ओइ मोसानाया नोंसिना मा जाखो हा मोसानाया मा जाखो नोंसिनिया मोसाग्राफ्रा नै गसंजोबनासो दोङो थानो मोसाहैदो मोसाग्राया जनासो दोङो गसंजोबनासो दोङो मोसाया जों मोसाया मानसिफ्रानो गरमजों पुरा मेंजोबदों मोसानो गोसो जायाखै दायो माहाय थान्दा जाबासो मोसानो गोसो जासिगोन गाजा मोसानो दा बिसोरो माबायदि नांदों बैसागोआव मोजां नांदों सान्दुं गोसायाव मोसाना माबायदि नांदों एक्टरफोरा नायनो नै एक्टरफोरा बे नेक्स्ट आरोना बे नेक्स्टआव मेंजोबबाय दा मोसाग्राफोरा सोर बिलाय नेक्स्ट दामग्राफ्रा ओइ मा जाखो दामनाया दामदो ayo damai मा जाखो
Oi, punom. Dini pura mosayi pura mengjubaय ओमफ्राय दायो फांसनाव मोसानो थाखाय भिडिअ माबा प्रेक्टिस खालामनाय दारा बिसोरनो मोसाग्राफोरा फांसनाव बिसोरो मोसागोन दिनै बागुरुम्बा मोसागोन नालाय गामि खाथियावनो बारा गोजानाव गैया ओइथिं थाबायनो थांबानो मोनो आरोना माबाया बैसागोआ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बिसोरनो फोजोबनाय जासिगोन गासिबो हाय होनदो दिनैनि भिडिअखौ बिसोरनो फोजोबबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन